दिनै गणेश चतुर्थीनि दिन बे गणेश चतुर्थी दिनावहाय गुवाहाटी नोगोरमानि बे दिसपुरावहाय थानाय गणेश मन्दिरावहाय सुबुंनि होंगो दोंगो नुनो मोन्दों। हादोरनाङै कर'नानि थासारिनि गेजेरावबो दिनै गणेश चतुर्थी माने बोथोरनि गिबि फुजाखौहाय फालिनाय नुनो मोन्दों। बेहाय फुजा कमिटिनिफ्राय गेटखौ बन्द खालामना होनाय जादों। मानसिखौहाय कभिड प्रट'कल मानिनानैहाय बे फुजा खालामनो होनायखौ जों नुनो मोन्दों। आं केमेरा पार्सन सचिनखौ देखायनो थाखाय खावलायगोन। सिङावहायनो बेबायदि गेट बन्द खालामनायनि गेजेरजों दिनैनि बे गणेश चतुर्थी फुजाखौहाय फालिनाय नुनो मोन्दों। दिनै नैबे गुवाहाटी नोगोरमानि दिसपुरावहाय गणेश चतुर्थी फुजा अदेबानि गिबि बोथोरनि फुजा हिसाबै फालिनाय जायो। बेहाय गोबां सिबियारिफोरा गावबा गावनि गोसोनि साननाय जाफुंहोनो थाखाय बे फुजायावहाय लाइन जाफैनाय नुनो मोन्दों। हादोरनाङै कर'नानि थासारि समावबो दिनै बेहाय नुनो मोन्दों माखासे सुबुंनि फारिहाय नैबे मन्दिर सिङावहाय दरजा बन्द खालामना दोननायनि उनावहायबो लासै जों नुनो मोन्दों। आं केमेरा पार्सन सचिनखौहाय देखायनो थाखाय खावलायगोन। जों सिङावहाय दिन्थिनो थाखाय नाजागोन। আমি গণেশ পূজাটো আজি এইটো ৪৬তম গণেশ পূজা আমাৰ গণেশ জন্মোৎসৱৰ প্ৰত্যেক বছৰে মনাই আছে। এইবাৰ কোভিড প্ৰট'কল থকাৰ কাৰণে আমি কোভিড প্ৰট'কলৰ যিটো নিয়মাৱলী সেইটো মেইনটেইন কৰি আমি তাতে বাহিৰতো লাইন আৰু এইবিলাকৰ কাৰণে পূৰা হেৰি কৰিছোঁ। মানুহক চেনিটাইজ আৰু মাস্ক নিপিন্ধাকৈ আমি তাতে ভিতৰত সোমাব দিয়া নাই। এইখিনি আমি পালন যিমানখিনি হয় পাৰিছোঁ আমি ছিকিউৰিটি ৰাখিছোঁ। ছিকিউৰিটি ৰাখি যাতে মানুহ হেৰি থাকে ডিচিপ্লিন মেইনটেইন কৰি দৰ্শন কৰিব পাৰে সকলোৱে সেইখিনি আমি হেৰি কৰিছোঁ ব্যৱস্থা। বাহিৰত লৈ লওঁ, প্ৰসাদটো লৈ লওঁ।